Ano pa? Bilai kino sini Bodobil Aldi Blok Gorom Genang sini video site tay chairman site tay sini vice chairman site tay onno officer no hamai mariwo osani jorawo sini jottoni kha baksang goising sini Bodobil Blok ni andar sodrota bisio tini khoteng dibai mani samung kacang khai baikha bilai naithoka bilai jeng tongthoka oro rajnitik sini moto adorsho kobangmang man ahaipano जों oro kotha laye baksa khaye जों buri laye jotobai malai lai osani bskango jotobai malai kok salai khoteng kobangma borongma bita kono gausabo 400 kono gausabo 500 teke bakha aboni bagai chini bidusa bermarkai subaka chini BSC chairman saya poblai khai saktarka bisi chini vice chairman saktar angni jebo borongna kahamka paramosh laino जों khaimaka आगामी दिनों बो जोंगमते खेना चिनी रामचंद्र घाट नि आन्दारो एवं पद्मबिल ब्लॉक नि बिसिंगो जोंमते खेना सामुं तांनाय केबिन मुं करे वालायमा करे नायथटकाय जों अर सामुं तांलायनायनि बागै आं खाख्लाय एवं बसकांगो सालाबो जों टेबो बाहायके चिनि लोकरंनो तामरिमान जोंबो सायख'नाय पद्मबिल बिसियो माने कयटा बिसि दं बे जत जायगा बागजाखा ए 17टा बिसि आबन बिसिं जत जायगानो बागजाखा दाबो चिनि बेसि चेयरमैन साहेब बसिया कक्सा बाय दिनै 25 तारिख सेप्टेम्बर 2025 তিনি सिङाव जागावो आपनि संबाय मीडिया पे जनगण बुस्थानि फाइ सफैमानि कारण थाखाय जों थाखाय 2025 विशेष kai दुर्गा पूजा नो पिटिंगि पद्मबिल डेभलप जोंनि भिडिअ निफ्राय जोंनि BSCO मीटिंग आखुलाय जनगण प्राय 17टा एडिसि लिस्टनि बिसिङाव जों 3000 नि मतो खतम पाए 17टा एडिसि लिस्टआव डिस्ट्रिब्यूट खालामनानै कक्सा बायनानै बिसिंखै लाइ थांनाय ओ तालनि 20 तारिखआव आनुষ্ঠাनिक भावे किरतनगर एडिसि लिस्टआव जों ब्लक हेडक्वार्टाराव जों रोखा आबनि आगुलो निया 24 तारिखनि सिमे 8टा एडिसि विलेज कमिटी तेई 25 तारिखआव 8टा एडिसि विलेज कमिटी टोटल 8 सकां 20 तारिखआव एकटा 17टा एडिसि विलेजआव जों कोनो केबिन मुं फरिखायै विभिन्न पलिटिकल पार्टीनि सिमरो तंगो हिंफानो जों जनगणनि सार्थे गभर्नमेन्टनि जे डेभलपमेन्ट आबनो जों सठिक बेनिफिशियारि रखनो सठिक बर' रखनो को सबैना बागै पार्टी जानजानि मत आदर्श तंगमान किन्तु डेभलपमेन्टनो आगल उमैमानिया वालाय सुब्लाय बुलाय करै खायै जों दिनै ताबक फाइनालि भिडिअ थाङै पायै आखै आपनि संबाय कल खालायमानका ते अमाहायनो आं दिनै हास्टेनि लोकरत्न बक सानानि समाव कारण जों बायसों आ जायगायाव पार्टी आलादा अमक आलादा विभिन्न किसु मैटर चिकन इस्यु पे मैटर न पे डेभलपमेन्ट डिस्टार्ब उनतांखाय आरो गलाय मसालायनै जों ओ जायगायाव गाहाम वान सब्लायनो जक्त वान सब्लायनो विशेष खायसिनि लोकल MLA जोंनो गाइड खालायका बिनि जे एक्सपीरियंस न शेयर खालायका वाइस चेयरमैन बिडिअ साब खायसिनि सोशल वर्कार যথেষ্ট সহযোগিতা খালাयमानि बिसिंखै जों जत जायगानो गाहामनिफ्राय डिस्ट्रिब्यूट खालायमानका आबनि बागै जोंनि ब्लकनि तरफ থেকে रामचंद्रबाग विधानसभा केन्द्रनि तरफ থেকে जों जतनो खाका हामला पारो ते हम हायकेनो दिनै जों प्रोग्राम पाइमानका जतनो